खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। थांनाय हरनि समाव गबरथना आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफोर आरो मावथिफोरजों लोगोसे इउपिपिएल पलिटिकेल पार्टीनि सानैसो सोद्रोमाफोरा हरनि समाव आंनि न'आव फैयो। दा बिसोरो आंखौ बुङो जे गबरथना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमाफोरा नोंजों माबा मोनसे सावरायनो गोनां बाथ्रा दं होननानै फैनाय जादों। थिगानो दं, आंबो मोस्ट वेलकाम खालामदों, सावरायदों। दा दिनै आं सोंदों मा पइन्ट्सखौ लानानै दिनै नोंथांमोना बे हरनि समाव आंजों सावरायनो फैदों। बे पइन्ट्सनि बाथ्राखौ डाइरेक्ट बुं, बेनि उनाव आंजों सावराय। दा दिनै पइन्ट्सनि बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगोनो बावैसो सान सिगाङावहाय मोनसे भिडिअ आं लाबोदोंमोन जे 2013 मायथाइयाव जोंनि एरियायाव मोनसे इन्सिडेन्ट जालांदोंमोन जे जोंनि बर' हारिनिनो देरफुनाय क्लास 9 ना 10 आव फरायफुनाय सानै हिन्जावसा गथ' आरो सासे हौवासा गथ'आ टिउसन लानो थांनानै फैबाय थानाय समाव बांगालफोरजों माने बुजानानै माने जिनाहारि खालामजानाय लामासिम माने लांजालायनाय मोनसे अबस्थामोन। बै हिन्जावसा गथ'फोरखौ माने आङो लोगोसे बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय जोङो थारमाने बरपेटा बदरुद्दिन आजमल मेडिकेल कलेजाव लानानै थाङो। बै समाव थारमाने हारिनि बर' फिसाफोरा अलखदाव गोलैनाय समाव जेनेबा गावनि बिदा फंबायखौ बासायनो थाखाय दिनै खैफोदनि समाव रावबो थारमाने गावनि आगानखौ आगान होआ। बयहाबो माने गावबागाव मोनसे प्रब्लेमखौ खोथानानै बै समाव माने बयबो साइड जाजोबदोंमोन। बेनि उनावहाय आं मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादाव दिनै माहारिनि बर' फिसाफोरखौ अलखदनि समाव जुदि हेफाजाब होनो हायाब्ला अब्ला बै समाव बड'लेण्ड मुभमेन्टनि समा जेब्ला सफैयो बड'लेण्ड मुभमेन्टनि मुङाव रां कालेक्सन खालामनो थाखायल' माने लाइन जालायो। आरो मानि थाखाय लाइन जायो माने रां कालेक्सन खालामनो थांबा 100 200 300 फैसाखौ माने पार्सनेल पकेटाव सोनानै लानो हायो। दा बे पइन्ट्सखौ बिसोरो मैया फैनानै आंनि सिगाङाव बुंफैदों। दा बे बाथ्रायाबो आं जाय बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राया खिन्थु सैथो। आरो जाय मानसिनि मुं लानानै आङो भिडिअ बानायदोंमोन आरो जाय काहानिखौ जाय जारिमिन बाथ्राखौ आं भिडिअ बानायनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव आं दिनै फोरमायनानै होदोंमोन बे बाथ्रायाबो 100% सैथो। दिनै माखासे सैथो बाथ्रा बुंनायाव इलिगेलि माखासे गनायथावनो हायै पइन्ट्सफोरखौ लानानै हरनि समाव आंनि न'आव फैनानै माने मा बायदिसिना माने जाथावथारै पइन्ट्सफोरखौ दिनै लाबोनो नागिरदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथिफोरा बुंदों जे एबसुनि मुं लानानै भिडिअ दालाबो। दिनैसिम आंनि बे चेनेलनि गेजेरजों पार्सनेलि एबसुनि बे गोथार महर मुस्रिखौ लानानै पार्सनेलि बाथ्राजों एटाक खालामनाय मालाबा भिडिअ लाबोफेराखै। आरो दिनैसिमबो बे माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि सोदोमस्रि आइडिअलजिया जोंनि बे रोदायाव दङ। जेराव दिनै जों माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरखौ जाथावथारै खामानि मावनाय बायदिखौ जों नुयोब्ला खोनायोब्ला जोंनि गोसोआ जोंहा सहायनो हाया। जेराव दिनै बासबारि बै पर्बतजरा ओनसोलनि फागलिजरा ओनसोलनि हाखौ आदानि कम्पानिनो होनो थाखाय जेब्ला प्रमद बर' बिथांमोना दिनैयो नाजाबाय थादोंमोन आरो बै समाव बै ओनसोलनि माखासे रायजो राजाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे सोद्रोमाफोरखौ लानानै बे जाबाय थानाय जेंनाखौ माने सल्भ खालामनो थाखाय जेनेबा रायदावहैदोंमोन, हेफाजाबनि थाखाय जेनेबा सोंदावहैदोंमोन। आरो बे हानि जेंनाखौ लानानै बै पर्बतजरा बासबारि बा फागलिजरा ओनसोलनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथिफोरा दिनै बै हानि जेंनाखौ हानि इस्युखौ लानानैनो जोंनि बर' बिमा माहारिनि सायाव बुनो थाखाय खमफिलायनाय आखाइ दिखांनाय। दा बेफोरबायदि माखासे जालांनाय जाथावथारै गनायनो हायै माखासे बाथ्राफोरखौ जों जुदि मिथिनानैबो जों जुदि सिरि थायोब्ला बोरै जागोन। दिनै इलिगेलि जाथावथारै जोंनि बर' फिसाफोरनि सायावनो बर' बिमा माहारिनि सायावनो मोनसे माहारियारि आफादाव थानाय माखासे सानैसो बिबानगिरिफ्रा जुदि बेफोरबायदि खामानि मावनाय नुयोब्ला जोंथ' सिरि थानो हानाय नङा। आरो जायफोर माहारियारि आफादाव थानाय बिबानगिरिफ्रा जों बर' फिसाफोरनि सायावनो इलिगेलि माने अयथासार खालामो बै खालामग्रा बिबानगिरिफोरखौ एक्सुवेलि माहारियारि आफादाव दोननाङा। आरो मोनसे इम्परटेन्ट बाथ्राया जाहैबाय मा दिनै आंनि स्पटआवनो सासे मानसिया बुंदों जे एबसुफोरालाय माने बिनि बाथ्राखौ खोनासंबाय थाखो माथो जेबो रिप्लाइ होआ माथो सिरि जाना दं। आंनि सिगाङावनो बे मानसिया बे गबरथना आनसलिकनि एबसुखौ बेफोरबायदि सोंखारिदों आंनि सिगाङावनो। आं बुंदों बेखौ नों एबसुखौ बुंग्रा नों सोर होनना बुंदां। आं बेनिफ्राय एबसुनाव सोंदों बे मानसिया एबसुनि ना होननानै। अब्ला बिसोर बुङो बे जोंनि एबसुनि नङा होननानै। अब्ला बियो एबसुनि नङाब्ला नोंसोरजों मानो फैफादों। बेनि ग्राउन्ड लेभेलनि डिटेल्सखौ आं दायो लाखांनायनि उनाव बाथ्राखौ आं क्लियार मोनबाय। बे थारमाने इउपिपिएल पार्टीनि थारमाने सासे वर्कार जाहैबाय। दा दिनैयो आंनिसिम दा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएलनि सानैसो सोद्रोमा फैनायनि गुबै थांखियानो जाबाय पलिटिकेलि हेम्पार।
दिनै टटेलि ए टु जेड मिथिनो माने पलिटिकेलि माने प्रेसाराइज जाय प्रेसारखौ थांनाय 10 साननि सिगांनिफ्रायनो आंनिसिम फैनो थाखाय तारमाने बारम्बार बिसोरखौ प्रेसार होबाय थादोंमोन जे आमखा इउटुबारनाव थांनानै माखासे बाथ्राफोरखौ सोंथि खालामै हायोबा बिखौ माने फंनैसो बुनानै फै बेफोरबायदि ग्राउन्ड लेभेलनि बाथ्राफोरखौ आं दिनै मिथिबावदों आरो खोन्थाग्राबो मानसि दङ दा दिनै 10 दिन सिगांनिफ्रायनो आंखौ बेफोरबायदि प्रेसाराइज खालामनो थाखाय बेफोरबायदि अर्डार होबाय थादोंमोन दिनै आंनि न'आव फैनानै धमखि होनानै रावहाबो मोनथाय गैया दिनै गाबोन आंखौ मिथिस्लाबो सोरबा मोदोमाव जुदि आखाइ होयोब्ला नों दिनै 10 जन 15 जन 16 जन लानानै आंखौ आखाइ होनानै थांगोन गाबोन नोंजों फैफानाय लोगोफ्रानो नोंखौ बासायनो नङा सिदा बुंखाबाय दानि जुगाव बे सोरनिबा मोदोमाव आखाइ होनाय बायदि दिन गैला आरो मोनसे स्पेशल बयनिख्रुइबो गोरोन्थिया जादों दिनै आंजों जुदि माबा मोनसे बाथ्रा दंमोनब्ला आंखौ लानानै जुदि माबा मोनसे इस्यु जादोंब्ला बा आंखौ लानानै सावरायनो गोनां माबा मोनसे जुदि बाथ्राफोर दंमोनब्ला दिनै हरनि समाव आंनि न'आव फैनाङामोन मोनसे माहारियारि आफादा पलिटिकेलजों लोब्बा थानाय माखासे मानसिफोरखौ लोगोआव लाफानानै दिनै आंजों बै माखासे पार्सनेल बाथ्राफोरखौ सावरायनो फैनाङामोन दिनै हरनि समाव फैनाय माने मा गुन्डागिरि देखायनो फैनाय जादों ना होमबा दादागिरियानो दिनै आंखौ आसि खिथि खिथि बै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोब्बा गैयै मानसिया जाय मानसियानोखि माने पलिटिक्सजों माने लोब्बा दं बिसोर आसि खिथि खिथि आंखौ माने स्लें लेंगुवेज बाहायनानै गाज्रि राव बाहायनानै दिनै बाथ्रा बुंनो माने हमलायदोंमोन हा दिनै आंनि जायगायाव फैनानै दादागिरि खालामनानै बाथ्रा बुंनो सोरलै बिलाय हा बिहा मा मोन्थाय दङ बिनि इस्युआ मा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माबा मोनसे पइन्टखौ लानानै दिनै आंनो सावरायनो फैदों मस्ट वेलकाम जों दिनै सावरायगासिनो दं जों सावरायनायनि गेजेराव दिनै मिनिंलेस बाथ्रा लानानै बे पलिटिक्सनि मानसिया दिनै मानो बाथ्रा बुंनानै मानि मा मोन्थाय दं हा दिनै बे हेम्पारा टटेलि पलिटिकेलि हेम्पार दा डेम'क्रेसियाव पलिटिकेलि बयहाबो मोन्थाय दङ दिनै पलिटिकेल इस्युखौ लानानै गावजों गावनि गेजेराव सिरियास जानांगौनि दरखार गैया आरो दिनै जाय साबजेक्टनि चेप्टारखौ अपेन खालामनो नाजादोंमोन आरो थारैनो बे साबजेक्टनि चेप्टारखौ जुदि अपेन खालामनायमोनब्ला बे साबजेक्टनि चेप्टारखौ आंसो क्ल'ज खालामगौमोन सिदा बाथ्रा बुंखाबाय आं दिनैसिमबो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथारथियाव सोरबा गोसोम दागो फोनांनो नाजानायखौ जों सयज' खालामनो हाया बेखायनो बारम्बार बे आंनि चेनेलनि गेजेरजोंनो भिडिअनि गेजेरजों आं बखिबोगासिनो दङ आरो जेराव दिनै जोंनि बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जाय सानखालि दिल्लीयाव मुसुखा बानायनानै दिनै लामा बेखेवनाय जादोंमोन बै सानखालिनि आसामिस कमिटिनि सासे आसामिस सुबुङा जों बर' हारिनि बिफा जाय सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि बर' हारिखौ माबोरैहाय थांनानै थानांगौ आरो जोंनि बे बर' माहारिखौ बे बुहुमाव गेरेमसा मोनसे माहारि महरै जों जुदि फसंथानानै गालांनांगौब्ला जोंनि बर' हारिया माबे लामाजों जोङो आगान सुरनांगोन आरो जोंनि बे बर' माहारिखौ जोङो डेभेलप खालामनांगौब्ला मोनसे गेदेर मोनसे उन्नति हारि जुदि खालामनांगौब्ला जों मोनफ्रोमबो बिथिंजों जों बाहागो लानांगोन दिनै बेफार फालांगि बिजनेसनिफ्राय दिनै बायदिसिना बिथिंनि खामानिफोरखौ जों गावबा गाव आखायाव दायित्व लानानै जोङो मावलांनांगोन अब्लासो जोंनि माहारिया जौगालांगोन बेफोरबायदि गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल एवारनेस जों बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ फोजालांनाय जोंनि बर' हारिखौ बे बुहुमाव फसंथाना गालांनाय जोंनि बर' हारिनि गोथारथि महर मुस्रिखौ बुहुमनि आयनायाव दिनै सिनायथि होनाय जों बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जेब्ला आसामिस कमिटिनि सासे आसामिस सुबुङा गाज्रि रावजों सोंखारिदोंमोन बे समावबो आं सोंथि खालामदोंमोन जे जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफ्रा माखासे अर्गान्सफोरा जों बर' हारिनि बिफाखौ रायनायावबो दिनै मानो बै मानसिनि सायाव दिनै एक्सन लानो हादिया दिनै मानो प्रटेस्ट खालामनो हादिया दिनै साधारन बे पाग्लिजरा ओनसोलनि हानि जेंनायाव जायफोर माखासे पलिटिकेलि लिडारफोरा थांनानै दिनै माखासे एबसुखौ रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंनायाव बैसोरनि सावगारिखौ लानानै दिनै जिगाब बुन्था खालामनानै सावनो हादोंब्ला नाथाय दिनै बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ आसामिस कमिटिनि सासे आसामिस सुबुङा गाज्रि रावजों रायनायाव बेनि सावगारिखौ होनानै मानो मुसुखा सावनो हादिया बेनि आन्दोनि गुबै जाहोना मा बेफोरबायदि सोंथिखौ आङो बारम्बार लाबोबाय थादों आरो दिनैनि बे समाव जों बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं लानानै बिनि मुसुखाखौ सिगाङाव दोननानै आसाम स्टेटनि माखासे गेदेर गेदेर पलिटिकेल लिडारफ्रा फैनानै दिनै खर' गंग्लायनानै दिनै मान बावफैदों दिनै बेखौ मान बावफैनायनि आन्दोआव गासैबो माने पलिटिकेलि माखासे क्रेडिट पलिटिकेल बेनिफिट्स लानो नाजानाय दिनै मोनसे सावगारिखौ दिन्थिनो आङो जों बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे मुसुखाखौ नायोब्ला सोरबा बुंगोन ना बेयो जोंनि बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा होननानै बुंगोन ना मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोनानो मोजां नायनानै लादो दा आफ्टार अल फाइनालि मोनसे बाथ्राया जाहैबाय मा जे माहारियारि आफाद हिसाबै जायखिजाया सोरबा बर' फिसानि सायाव माबा मोनसे जुदि इस्युखौ लानानै रायलायनो गोनां दंबा हरनि समाव फैनाङा दानि जुगा बेफोरबायदि गैला आरो मैयानि जाबायदि हरनि समाव फैनानै आंखौ बेफोरबायदि टर्चार खालामनाय लाइनाव फैदोंमोन एक्सुवेलि थांखिया
बेलेग लाइनानोमोन जेरावनोखि माखासे माने गाज्रि गाज्रि रावजों एसे माने नांलाय खमलाय जालांनाय जादों किन्तु जेरैबायदि थांखि लाना फैदों बेफोरबायदि थांखिया एक्चुअली गावबा गावनि बिखौनो गोलैगोन आरो बेफोरबायदि दिना दा समाव गैला बेखौनो आं मोजाङै बुजायदों आरो जियानो जादोला आफ्टार अल जाखिनि पइन्टखौ लानानै आंनि सिगाङाव दिनै सावरायनो फैदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथिफ्रा थिगानो दं मस्ट वेलकाम खालामदों किन्तु पइन्टसफोरा किन्तु गोथौ गोसोजों साननो थांबा गासैबो मिनिंलेस होननानै आं सानो जेराव दिनैयो सैथो बाथ्रा बुंनायनि माखासे जाथावथारै थांनाय हराव आंजों जालांदों तारमाने जोंनि बर' हारिनि बिखायाव जाय मानसिया सैथो बाथ्रा बुंनानै सैथो बाथ्राखौ रायजो राजानि सिगाङाव फोस्रावनानै होयो बेनि दान बान्था महरै थांनाय मोनायाव बेफोरबायदि मोनसे जाथावथारै जाथाया आंजों जानानै थांदों नेक्स्ट टाइम जाहाथे बेफोरबायदि जालाङा आरो बेफोरबायदि सोरबा पलिटिकेल लिडारफोरनि थुनज्लायनायाव सोरबा पलिटिकेल लिडारफोरनि प्रेसाराव जुदि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथिफ्राबो जुदि खामानि मावबाय दंबा आरो जुदि मावनो थाखाय जुदि थांखि लादोंब्ला एक्चुअली बेनिफ्राय गोजानाव था कारन जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जाबाय मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेशन किन्तु मरेल साबजेक्ट हिसाबै बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट होनाया बियो सिरियास बाथ्रा नङा आरो दिनै जाय भिडिअनि बाथ्राखौ लानानै आंनि सायाव एलिगेसन लाबोदों बे जालांनाय जाथायाथ' गासैबो सैथो गोजा दिनै माखासे सैथो बाथ्राफोरखौ जोंहा लाखुमानायनि दरखार गैया आरो जियानो जाफैबाय थानाय समाव माखासे सैथो बाथ्राफोरखौ आंनि बे चेनेलनि गेजेरजों आं लाबोलांबाय थागोन बेनि गेजेराव सोरबाफोर जुदि सैथो लामायाव गसंथानानै जुदि इलिगेलि जुदि जाथावथारै जुदि डिस्टार्बेन्स जुदि खालामलांनो नाजादोंब्ला बेखौ साक्सेसफुल जानो होनाय नङा सिदा बाथ्राखा आरो दानि जुगाव बेफोरबायदि गैला दिनैयो जोंनि बर' माहारिखौ फोसाबलांनांगोन जों जुदि माखासे सैथो बाथ्राफोरखौ लाखुमानानै जोंनि बर' हारिनि आपकामिं इयुन जेनेरेसनफोरखौबो माने गाज्रि लामाजों थुनज्लायनानै खामानि मावलांहोबाय थायोब्ला बे गोरोन्थिया जोंनिनो जागोन आरो दा समाव दासिमबो मोनसे सोंथिखौ आङो सोंगासिनो दङ जे माखौ लानानै कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुसन लिरनानै लाना फैदों बेखौ आं दिनैसिमबो बिटिसिनि दानि सिएम प्रमद बर' बिथांनाव आं सोंगासिनो दङ दा जोबनायाव मोनसेल' बाथ्राखौ आं खावलायगोन गबर्धना आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे इउपिपिएल पार्टिनि जायफोर सानैसो सोद्रोमाफोरा थांनाय हरनि समाव आंनि न'आव फैनानै माखासे सोंथिफोरखौ लानानै दिनै बुजिनो फैदोंमोन बैफोर सोंथिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा आंखौ सोंनो हानाय मोन्थाय दङ किन्तु इउपिपिएल पार्टिनि बै सानैसो सोद्रोमाफोरा आंखौ सोंनो हानाय मोन्थाय गैया आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय मा फैबाय थानाय समाव बेफोरबायदि माखासे मिनिंलेस पइन्टफोरखौ लानानै आंनि सायाव जुदि गाज्रि माबा मोनसे जुदि जाथायफोरा जुदि सोमजिलाङोब्ला जायफोर मानसिफोरा थांनाय मोनायाव आंनि न'आव फैनानै एटाक खालामनाय स्टाइलाव फैदोंमोन बैसोर मानसिफोरखौ आंबो सिनायना लानाय जादों आरो बेफोरबायदि जाथावथारै जाथायखौ जोंबो लुबैया किन्तु बाय मिस्टेक मालाबा बुजिस्लाबनो हायैयाव जुदि जालाङोब्ला आं किन्तु निमाहा होनाय जानाय नङा सिदा बाथ्राखा खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि